अब बाहेके थैना तब रोमान सुका खायरक मसिनसाके लाहार फाटी मुंबाई लांगमा चखा इकफाई यूनिवर्सिटी ओ सिक्यूरिटी गार्ड नि सामं तांगनाय मारादोना दे बोरमा कोक्तमा सेमानजाखा ताखुक मारादोना दे बोरमा साल गोबां मानमुइनो यूनिवर्सिटी ओ सिक्यूरिटी गार्ड नि सामं तांगि तंगमानि चा सालनि सानजा जराओ साल ब्रुम ब्रुमनि हाइकेनो सामं बाय नगो किफिल तंगमा जरा कामालगाट आमचे फाये आतमसानो आइक बाय मालखुं थुदायै सागो दुखुमानो यागुलो आमचेनि लुकुरकबनो मोहनपुर सागनाय नगत लांखांके जिबि सागनाय नगरि रहरो जिबि सागनाय नग थांनानै सिगांनो लांमा चलांगो ताखुक मारादोना दे बोरमानि यां ताखुक मारादोना दे बोरमानि चेराय खरकसा ताई हिक दङ हनिबो कक्तमा सेमानजाखा खारमो सिनसाके आतमसा लाहार पार्टी मुंबाई लांमा चमाबाय आमचे केरंगै खा खामलायजाक जत लुकुरकनो चौक बाहेके थिकना बान्दरक आजागारक ससौका जोंथ' आरो सगैलिया आरो जों टाउनाव दंनो बांद्राय हामजोगानाव फन खायहरगा जा साराय सातटा बाजि खाना ओंखाय साराय सातटा बाजि खाना आफोरखाय जों खानागा साहकानि हामजो एक्सिडेन्ट नंगौ नैसाव ओंखाय एक्सिडेन्ट नंखानै सानखायनो जों लगे बुखाबायखोनै खाफ्रोमलाय फायगाया जिबिबो एमारजेन्सिबो नायथ'लाय दंलायथारजों खायफानो सगैयाव गाफोरो महनपुरनि जे दा फारगाय रखरखौ लामावसि जों अतायसा आंनि हामजोंनो फन फायगाया बर'आव माथिं बुखौ मालाया खबला साबो दं लगी नैसिं मानि बिनि लगिथ' कार्तिक दं हनै सावो ओंखाय बिनि लगी कार्तिक दं हनै साव होनखोबा फन बाहायके साबनो आं जुगाजुखायनो मानि लखाय पुलिसनि यागोसिखौ बिनि फन हनै साव ओंखाय खौबो आङा फन कल खायगा पुलिसनो यालाया जागौ ओंखाय आं सोंखा अरथ' जे एक्सिडेन्ट मानि तिरिवो बे जे फननि मालि बैयाङो ताबो गजागा सफायगा माने अर जों जिबि फाय सफायजों मालाया नैसागा ओंखाय ताबुकसे एम्बुलेन्स थाङै दङ दुइटानसो 10 मिनिट 15 मिनिटनि परे ओंखाय थाङै सगैया ओंखाय फुर ओंखाय लामा दा थैगाबोथ' साइमालिया जखनथ' ओला खाय अंको तलाङै केबो करै लगिवो जों आं साइजोंनो ओंखाय ड्राइभार गुखौ खायैनो जों तलां लाखिया आफुर बिनि याक आं तां माने मुति रग जतनो कोको जतनो अंको कसा थै रग जतनो यर साजा ओंखाय आफुरनो हंका ओ मारदना मबो टिके एक्सिडेन्ट खाने बिनि जे सरि ताङै नै माने याक मुति खेतलां माने न गलाय थांगा ओंखाय आबुन तसे मुति खायगा ओंखाय आफुरकै अंको एभरि ठंडा सरि ओंखाय आं तसे आनो नोंआयङ थाङैनाय टिकेट खायग्रादि लिस्ट खायग्रादि बर्तिनि साव ओंखाय आं याङो रुमाव फायगा हांखाय आं आरो बुमुं रक सावैनाय टाइप रक खालाय दनखा ओंखाय आफुरखायनो बफाबो अफिसनि अंको डिउटि खायथांमाने आजागानि माइ खुजागै सरि गोलैजाग दंखा यां बको बखानाव ओंखायबा ओंखाय आं टिफिन जाग्रानानै साव ओंखाय फायासिनि थानि जादि हनै रिरो हांखाय बआ एम्बुलेन्स फायमानि न ब नुग्लिया आंसे तलां थांसु आबखाय ओलखाय ब फायबाखांखाय आं आज उनको स्लिप न बनया फारि रेखा गान तासे फन फायखांखाय आं फनो कल साइटखा बायद ओंखाय ब थाङै आरो जेरानि आरो थांगा आफुरखौ ब साइमानिखा डेट थाङै ओंखाय आंखाय नखल उनको आज जिबिनि दगलामो फनो कल साइटंफोर जे डाक्टर साइफायो गोरैखानै आं बिन बुमासि ओंखाय दाको बुफानो आरो तो जायखै दङ नोंअर तंगारा सिदा सुगरा दिहनैनि आनो सिकिउरिटि साव बंनि सिकिउरिटि आबो उकोनि इटफाइनि SIS नि दा आबो हाकियानो उनको साव ओंखाय आ जरावनो बुफा नंखरि फायगा ओंखाय आं उनको बताइसा ओ जे सैरमानि बुमुं बुलुं जागौ ओंखाय मारदना सैतिनि बुलुं जाखा अखरखायसो बुलुं नै बुखा उनको फायगा आं बिन लगे फायै सोंफायगा तामो बुबुत यंखो हनै सोंमानि बसावो गोरैखा हनै सागांखा आं आफुर टेबिलो उनको अमायो गोरैखा हनैनि आं आफुरखाय उनको विकापका दाइसा आं आनि हामजोंनो फन खायखो माथिं बर सफायगा हनै फन खायफोर हंगाय माथिं साल बागान जरा सफायगा हाबनो ब थाङैना आं बनो कोनो सायाखौ आनि आं गाबो दंखा
angko ciri khogi mating sari mating yang ciri khogi kabu jangka hapono bonang bu sairok thike yang saya olokai bin logi bu perang tangi ko bu airok bu hajek ani bu ani bu hajek jutika thango engke jutikano saka thani norok tabu nai phaigere di u eng rumono to saka engke angka cha bairo nongkhore kok sanani sabur bonanya thangka nai phaiga angka no kori kha hani bin ba tanyo ko bagi ka phaiga ta phano mating bu khasi romya pa purbo sairok no thike hani गोथां न'खौ होनो सिवान सुबुं दङ ओंखाय इटफानि बर'रक थांबा क्या आं मास्टार फैसे सात्र फैसे दस थांबा क्या ओंखाय आं आजोबो काप दंफोरखाय आरो बुरैरक खरक नै थाङो बुं मेडाम सं आनो गोबागै माना खाय दङ ओंखाय उनखौ आनि हामजोगाय आं साइटबो साइटआव माने नानि गाना ना हारि फैया ओंखाय आं आनि हामजोगनो गोबागै कापखा ओंखाय फुरखाय उनखौ साइमान खादा माति ताम ओं होनो आफर जे साइमाने बबो सारनो थैनो खबर मानो abon sikangai to yang para roko ke khobor siman tong bai kepo sengka kun panci khobor maya aro thangyo sung saiman dia tabuk thanani police tam sakai thanani police sengka kinoro to inkoli phaya ko sungbo information to jagya ko ga aro bu to kuno thanani police paras to thangya aba haita tam sujora gai phone to aro thanawono gai bike bo aro no gai jengna halanya ni hnoi to ta ga aro sairo hoko tam khai mana nin sera tam khai ani jara hingga security khayo iko ko it phayo pin family to kono phaya pin cherai rok cherai to tabu kasi class 1 kanani ta kori tong korksana cherai cherai korksana mungkai thomas nin sera ni mungkai maradona paparan bungkai bati kodik sora bufrong mana ogotna mia horni sara sap tarong ni gotna haita je accident মানে অবনি লোকেশন বলা না বাহির কই ইনকা প্রথম সাবর খবর হকানো বাহির কই সাইমানে নর থাকা আম খাইবিনি ব কাঠাইরো ফুলাস গাঙ্কা গাই তাজি খাইপ্রো গাই রিসিভ খাইয়া গতে বারে বারে খাইপ্রো গাই বুইয়া जागो ओंखाय साबक सुमाय जों थानानै जेनि सावो नों साबकलाय बिनि सुखा बि खने सागा ओंखाय बि खने सागा ओंखाय बरक साव जों थानानै पुलिस बसाय एसेने नों दंहाव जागो दा डक्टर होना दिस ओंखाय कयटान टाइम रख खोनाबो टाइम दोननाय जों या सार सातता रख ओंखाय नर के थाना बजागा मानिखा दं बरक न जों जिबोसो थांसिनो ओंखाय नर थांपुरखाय bo bahero Anji bitang berko to abo bahai ke theina tam roman suka accident hori sa thanan police ok sakata accident hone হামবাই চিনি মিডিয়া চিনি রাহুল ন जों दिनै বিশেষ করে অন্নকুঙ্গ মিয়ানি ঘটনাनि পরিপ্রেক্ষিতে বিনি সাজলা অকারা বাইক অ্যাক্সিডেন্ট গইনাই লাংমা চখা আবনি বিসি থেকে বুকরাকাইতর ও নুকুঙ্গ তাবু বরক বিশেষ করে বরক আব নতৈলাই বরক বুখাও নানা রকম বংনি বুখাও ওয়ানসক মাত্রাই অকলাই মা বুকরাও বরং जों नुफाइका गताय विशेष করে বরং তিনি বংনি বিসিং থেকে তিনি বরক খ্রিস্টনি বরকবা খ্রিস্টনি রাইতা মতে বরং তিনি ফবলাইকা আর ফবমানি পরে जोंबो তিনি অরব চিনি বামটিয়া নি বিসি থেকে जों তিনি প্রিসিং খাইনাই ফাইমানি পরে जों তিনি অরকিসা চিনি দাখো কুমারী বিনি বুকরাজক কুমারী আর বিনি বসালা বিনি বুমা কুমারী আর বনস जों नायना बागै जों তিনি অরব ফাইলাইকা প্রিসিং বানি চিনি ও ইলেকশনनि पारपासआव जों फिल खाइ फाइमानि परे गताय बरं जों किसा चिनि खा दुख जों अरब दिनै बंबाय बाक्सा जों चिनि बोखाव समा बेदना जों बंनो मारखा तामनि होनबा बोसाक अकराक लांमा समानि बिसिनथिके बंनि नुकुंग ताबो खा हामयां जाक आबो नानि स्वाभाविक आबनि बिसिनथिके जों दिनै बरंबाय बाक्सानो आ सम मनोभाब दैनाय जोंबो खाव दुख नांजाक आ खा दुख नांमानि बिसिनथिके जों बरनो मनोकक गोसारना मुसंगो ताई अ संसाराव बरक फायो स्रापसानि बागै बरनि जरा तंसाक बरक नि जानि जा आयु ति फिमानि आबो चखा दिनै मियाबो बनो एक्सिडेन्ट खाय कामालघाट बाजार उताब
PS थांमानि कामालघाट लेफुंगा PS थांमानि लामा सुबो दासनि आरो थांनाय गारि थुथायका गारि बारि आरि बट थुथायका थुथाय माने परेखाय बिनि जान आरो न देराखा देर माने परे हिंखाय बनो ताई नारगमालिया नारगै नाय तिनि जों तिनि अर नुफायका बंगो बरफ काबलाय जाक ताई बिहिक मुटामुटि सोराय मासा दंग सोराय दसानि बुमुंखा हमास आर ताई थैनायनि बुमुंखा मारादोना आर ताई बिहिरनि बुमुंखा अर्जना अब स्वाभाविक आज जे बंनि दुख जों समबागि जोंबो अब जोंबो वाना लायजाक आसो सोरायो अकाल जानिजा लांबा खिबि थांमानि बागै ताई बरनो हामबाय रक ईश्वर कायतने थानि बरनो स्टेब कायतर बरनो काहाम कायबर तंग मानथानि बिनि बक्रा जोग ताई बिनि आरि प्रतिबासी रक बाय काहाम करके तंग मानानि बागै बेबाकनो बागै कायतर बरनो चुबाथं ताई जों अ पारानि ताई तंग बनि पार्टी पुलिसरा मथानि बरक काहाम करंखाय बरनो नायकलि मानानि बागै काहाम खाय तंग मानानि बागै खाकसां मा तंथंमा हामारि कुप्लुं रनानि बागै बुक्रा कायतर बरनो चुबाथं ताई बरनो हामारि खायतो हनै बयस बिनि 6 বছর सिगो तरनानि मात्र आरम्भ अकालनो बिनि बुमा बुफा आरो बुफानो कमा खाबो आबने बागै जोंबो खुब बुखाव सिनिबो सायानो तामने होनबा बिनि बुफानो बुखांखाय सिनिमालिया तंगिमालिया आ जरा करिफना ताबो जों आबनो वान सुगि बरगनि बुखाव जों मन बरनो सान्तना रना नायो संसार फायमानि बरक स्रापसानि बागै ताई बिनि स्रापसा आल जरावनो बरनो tlangkha आ tlangmani बिसि तिखायनो ताबो नुखुंगो खाकसांमा तंथंमा जांमानि अंखा आबनो तैलाय बनो आसरायनो बरक खायनानि बागै बेबागनि बिसिंथिगे बरक मा साक्तानाय बरक साक्तारे कासराय लकथानि तरथानि बादांनाय आ बादानो कोनो दूर खायनाय बरक काहाम करन तंलाय थानि बेबागनि बिसिंथिगे बरक पारानि बरक बाय मथानि बरक बाय ताई ब तिप्रा मथानि मेम्बार ngै खायतों मानि बिसिंथिगे उ सगांसे बरक फिल खाय फेलेमानि प्रिसिं खाय फेलेमानि तो पारा थांनाय दूर तो दूर खाय फेलेमानि बिसिंथिगे तिनि मियाव जे घटना घटिखा अब खूब मर्मान्तिक खूब खास सिनि हामियांखा अब बाय जों तिनि मनन बन जों सिनि खाबाय खुबाय बर्न जों सिनि हामजाकमा खायरकमा जों याफाना बागै जों तिनाव फैलेका प्रिसिं पाइ सिनि दूर खाय पाइमानि परे ताई आसो जों बंगन ईश्वरनि थानि बरकना खाकसामा तंथंमा रुथुं हामबाय